12,000 थांबाय जाया लोङा खिन्थु साबधान मा जालायखो मा जालायखो बेबायदि गोदान मबाइलखौ होनानै आरो नों बाजैखौ खुदुमबाय थागोन आंहाबो मान सनमाननि खोथा दङ ना नों हिनजावखौ खुदुमोब्ला आंबो लुबैलै आदा नै मा दिन्थि हरबाय थाखो लाबो माबा खुलिना हो दे खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ बे आंनि बिटिआर इनफो स्टुडिअ इउटुब चेनेलाव आं दिनै बरनायनानै लालायबाय स' दिनै भिडिअआ नोंथांमोना थाम्बनेलाव एसे नुदों बे जाहैबाय मा नोंथांमोना मिथिखागौ फैलाव होननानै मिथिबा फैलाव खानाय गोलाव जे होननाय मोनसे गान दं नङा होमबा बे फैलाव एक्टर बे आदैनि सोमोन्दै आं नोंथांमोननि गेजेरावहाय एसे फोरमायना होनो नागिरबाय मानोना बे आदैनि बे फैलाव जेनाखि एक्टर बे आदैनि कन्टेन्टखौथ' आं मोनखाबाय आं अलरेडि मोनखाबाय आं मोननानै बे आदैजों आङो कन्टेक्टबो खालामनाय जाबाय आङो नोंथांमोननो आं ससे आङो कन्टेक्टखौ खोनासंहोनि कल रेकर्डिंखौ नोंथांमोना दसे खोनासंबानो जाबाय बिटिआर इनफो स्टुडिअखौ नुखाबायना एसे आइडिया इनफो स्टुडिअ जों थारमाने बै सिनियर आर्टिस्टफोरजों जों लोगो हमनानै बिसोरनि एसे बाय'ग्राफि जोङो लाबोबाय थादों नालाय ओमफ्राय दा नों आदैखौबो लानानै फै होनदों आरो ओमफ्राय आंथ' मिन्थिया दा फुल डिटेलखौ दा बे नाम्बारखौ आङो आदा राजस्वनिफ्राय लानाय जाबाय आरो आदा राजस्वनिफ्राय लाना नाम्बारखौ हा देर मास ना होमबा देर मासनिफ्राय फैफिनगोन होनबा ना निसय नोंथांमोना खोनासंनो मोनबाय बे आदैजों मा रायलायखो आङो मानोना बेथ' गुवाहाटियावथ' थायो होननानै आं मिथिखाबाय बियो गुवाहाटियावसो थायो जाहैबाय ओमफ्राय दा बियो नैबे आथिखालाव बे गुवाहाटियावबो गैया बे माबा मोनसे कर्स लागासिनो दङ आं बेखौ मोनदों बियो दा मुम्बाइआव दङ एटलिस्ट बियो नभेम्बरसोआवसो लोगो हमनो हागोन बे नभेम्बरसोनि उनावसो जेब्लानाखि नभेम्बर जायोब्ला आङो बे आदैनाव फन खालामफिनसै आङो बे मानाव गेदेर जेनाखि आर्टिस्ट फैलाव बे आदैनाव आं फन खालामफिनगोन ओमफ्राय खालामनानै जुदि गाव बैसो समाव सम होनो हायो माला जोंखौ लिंहरो अब्ला आं थांगोन थांनानै बे माखासे जेनाखि आदै जेनाखि फैलावनि सोमोन्दै बियो सावथुन मुलुगाव मारै फैया बिनि सोमोन्दै जों मिथिगोन बिनि बाय'ग्राफिनि सोमोन्दै जों मिथिनानै लागोन आरो नोंथांमोननि गेजेरावबो जों फोरमायथिनो लागोन आं बेखौनो नोंथांमोननि गेजेराव दिनैनि बे बिटिआर इनफो स्टुडिअ इउटुब चेनेलनि गेजेराव आं शेयार खालामनानै होबाय आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय मोनसे नोंथांमोननि गेजेराव रिकुवेस्ट खालामनो नागिरदों आं ना नोंथांमोन होनबाय थानाय नोंथांमोन कमेन्ट होबाय थानाय गोबां माखासे आर्टिस्टफोरनि नोंथांमोना कमेन्ट होबाय थादों नाथाय जों दिनैसिम खुनु माखासे आर्टिस्टफोरनि जों कन्टेन्टफोरखौ मोनदिया जायखौ जोङो अलरेडि लोगो हमखांबाय बिथांमोनाव माखासे गोबां आर्टिस्टफोरनि जों कन्टेन्टफोरखौ मोनाखै आरो नोंथांमोना होनबाय थानाय जेनाखि गोसोम सिनेमायाव गुन्दा लाग्रा गोसोम गुन्दा बे आदानावबो थांनानै कमेन्ट हरदों ओमफ्राय बिनि कन्टेन्टफोरखौबो जों मोनथ'वाखै दासिमावहाय ओमफ्राय होनदों उदय जे गान लिरबाय थाग्रा उदय बेजोंबो थां होननानै दा बे उदय सारनाव जोङो थांनो थाखाय जोङो गोबांनिफ्राय नाजागासिनो दङ दै मानोना बे साराना जोङो रायलायबाय खेबथाम खेब्रैनि बारा जाबाय खोमा बेयो समखौ दिहुननानै होनो हाथ'वाखै आरोना बे समखौनो जों दासिमबो होनो हादिया आरोना जायनि खोलाव जोङो बेखौ लोगो हमनो सानबाबो लोगो हमनो हायाखिसै बे उदय सारखौहाय बिदिनो गोबां जों रायलायखाबाय जोङो ओमफ्राय नोंथांमोना होनबाय थाखादों ओमफ्राय बेराफारसे जाहैबाय मा सुखबिर कार्जिजों आं एसे रायलायनो मोन्दोंमोन दा बे आदाया बेस्थ'आव दंमोन माने गारि सालायनायाव दंमोन आङो नेक्स्ट टाइमाव रायलायफिनबावगोन मालानि समाव सम होनो हायो अब्ला आं बे ब्रादारनिफ्रायबो आङो जेसेबां हायो भिडिअ लाबोनो नाजागोन आरोना ओमफ्राय आथिखालावथ' फुजा थुजानि बोथोर जाहैबाय नङा होमबा फुजानि समाव जेनो बयबो मोजाङै जालायदो बयबो मोजाङै बेरायदो जेन' नोंथांमोननि जिउआव रावनावबो खैफोद आफोद फैया जेन' जेनिखि थासारिया नोंथांमोनाथ' मोनथिखाबाय दुर्गा फुजा थांबाय दुर्गा फुजायाव गोबां माखासे एक्सिडेन्ट जालांबाय गोबां बाइक सौग्रावनाय जालांबाय गोबां सोरबा एक्सिडेन्ट जानानै थैबायबो आरो बे फुजानि समावबो सोरबा सोरजोंबा हमजानानै बुजानायबो जाबाय मानोना सेंग्रा सिख्लानि गेजेराव जादों बिसोरो दा बेफोरबायदि थासारिया सोमजियो ओंखायनो बेफोरबायदि थासारिया जानो नाङामोन
आं बेखौनो नोंथांमोनखौ खावलायदों अननानै फुजाफोरखौ जायोबाबो जेन मोजाङै गोसोखौ मोजां लानानै जायो बेफोरबायदि गाज्रि हाबाफोरखौ मावलाया जेन मावनानै बेफोरबायदि हमजानाय समाजाव बेफोरबायदि नोजोराव गोलैजाया समाजनि नोजोराव आं बेखौनो खावलायदों दा नैबे समाव आं नोंथांखौ खावलायनायदों बेखायनो जेनोखि फैलाव जेनोखि एक्टर नोंथांमोना मिथिखायो आं बेनि भिडिअखौहाय नभेम्बरनि गेजेराव लानानै फैगोन बेनिफ्राय आङो बेनि सोमोन्दै नोंथांमोननि गेजेराव फोरमायथिनानै होनोसै थ' दिनै आं भिडिअआ बेखिनियानो आरो नोंथांमोननि गेजेराव जुदि सोरबा आर्टिस्टफोरनि जुदि कन्टेक्ट नाम्बार दङब्ला बै आर्टिस्टफोरनि कन्टेक्ट नाम्बारखौ मोनोबा नोंसोरो अननानै बे कन्टेक्ट नाम्बारखौहाय डिसक्रिपसनाव होनाय कन्टेक्ट नाम्बारावहाय नोंथांमोना हरबानो जाबाय वाट्सएपआव खालामहरबानो जाबाय बा आंजों फन रायलायनोबो हागोन उसुबिदा गैया आं रावखौबो नेवसिया आं रावखौबो नेग्लेक्ट खालामा आं रायलायो आं जायनो हरो आं बिदिनो रायलायो आरोखि आं बेखिनिखौ नोंथांमोननि गेजेरावहाय शेयार खालामबाय आरो बे जेनोखि फैलाव आदैनि सोमोन्दै जेनोखि भिडिअ बानायनाय जे आर्टिस्ट बिथांनि सायाव भिडिअ बानायनायखौ आं एसेखिनियावनो दोनथ'बाय आरो नोंथांमोननि जेब्लायबो अनबाय थानाय मोनगोन नोंथांमोननि थुलुंगा मोनगोन नोंथांमोना आंखौ मदद खालामनानै साबस्क्राइब खालामनानै आंनि चेनेलखौ थुलुंगा होगोन आं बेखिनिखौ मिथिनानै आं भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबबाय